माबाबो लावगा माबा हंग्लाबो साथामसो सोरनाव बिसिनावनो दन्दग्लावनाव दन्दग्लावनाव बेसे बुरजा मोनामोन दाखालि थाखाया दन्दग्लावा बिलमा मोनथिखौ मालाय बिसियासो स्नि मोनबोदों बिसियासो औ बेसे बुरजा स्नि थाखाया नै मा मावनाय मोनानो मालाय माबानि मानि हो मानि माबा खामानि मावनायनो माबा मावनाय नङा हैनाय उदिर खार आरो माबा मा होनो उदिर खार औ नामारि मोनदों आरो माबा औ आहानि फैसा जि बुरजा होनलायलायनानै माबानि मोनबाय ओमफ्राय बेथन दन्दग्लावा दा बिसोरथ' बे गायसननायाव माबागोनदां एसे फैसा बिगोनदां सोर लुगोनदां सोर बिसोर गायसननाया औ ओंखाम जाहोबाबो बे माबा जौ एसे लायना होफैबाय बेदरानो नै बहाय लांफैबाय न'आ बेसे गोलाव लुआ ओमफ्राय माबाना सबाय न'आ बेसे गोलाव लुआ होनदोंमोन आं हाब बैनिफ्राय बिसिम होनदां बैनिफ्राय बिसिम बिसिनि बायदि बै सोनाबहा दा बानायनाया लुनाया बै थिं गोदान होनाया बेजों समान